जानानै जे नोंथांमोननि जायगायाव जादोंना जायाखै आधार कार्डजों लिंक खालामनो होनबाय थानाया जादों बे समावबो बुंदोंमोन बिपिएफनि मानसिफ्रा जाय बिपिएफनो भट होयो बेनिसो आधार कार्डआ लिंक जागोन आइडि नाम्बार मोनगोन होननानै बे आइडि नाम्बारा न' होनायनि नङा मिथिबाय नोंथांमोननि मोनसे लिस्ट दंखायो नाम लिस्ट 2011 सनाव सेन्सास खालामदों इक'नमिक सेन्सास होनना बुङो बै मास्टारफ्रा जे खालामदों नङा होमबा नोंस्रा फायखाना दंना गैया दंखल दंना गैया न' दंना गैया होननानै सोंनानैसो माबा खालामदोंमोन सेन्सास खालामदोंमोन नङा होमबा बै लिस्टफोरखौ आधार कार्डजों लिंक खालामोब्ला मा खालामो दानिया सेटेलाइटजों नायो मिथिबाय नोंनि बबे जायगानि बबे खिनियाव नोङो थायो बेखौ नायथिनो दै हिसाबैसो उनावहाय मावो नोंनि न'आव जुदि दै नुयोबा बोरैजाय नोङो न' मोनगोन नङा होमबा दा बेबायदिनि थाखायसो बै आधार कार्ड लिंकआ दा जों बुंदों जों खुनुदिन बुङाखै रावखौबो जोंनो भट हो जों न' होगोन होननानै जोङो बुंदों जेसेबां दङ गोरिब मानसिफोर जायफ्रा न' मोनथावना बिसोर गावसिबो न' मोननांगोन होननानै आरो बिनि दायित्वखौ सरकाराव फैनायनि उनावहाय जों मोजाङै मावफुंगोन जों बिपिएफ बायदि जोंनो 5,000 होबासो नोंनो न' होगोन 2,000 होबासो नोंनो न' होगोन होननानै बुङा खारन बेबायदि फैसा लानानै न' होनो हाया बिपिएफआबो फैसा लानानै न' होआखै बै आइडि नाम्बारा न'नि आइडि नाम्बारा भारत सरकारनि लिस्ट हिसाबै जों फैखानाय बोरैबा फैसा होबाय नोंनिया थाग थिग जाबाय हमना ला मिथिखायो बै आबौआ दुखियाफ्रा बिनिखौ सेन्सासाव लाखागोन बिनिया न' फैखागोन मेम्बारा होनबाय नोंसानो न' आइडि होगोन 5,000 हर नङा होमबा बिदिनो बोसोरसेयाव फैयासै 2 बोसोराव फैयासै 3 बोसोराव फैयासै 4 बोसोराव फैबाय ग्रोब जाबाय नै फैसा होनानैसो आंना मोनबाय जाबाय नालाय जायनो बेनो फैसा जासिथारसिगोन जोंना न'बानो बाराना दा बेबायदि नङा रायजोफोर नङा होमबा जोंनो सिन्था खालामदों जेसेबांखिनि मोनथावनाय मानसिया बिसोर मोननांगोन आरो बिसोरनि खामानिखौ मावना होनायनि दायित्वखौ पिसिआव जोङो कुनु जाख'नाय गैयाबालासिनो खामानि मावगोन होननानैसो जोङो रायजो राजाफोरनो मोनसे प्रतिश्रुति होदोंमोन बिपिएफ बायदि न' आइडि होगोन होननानै जोङो फैसा बिया नोंथांमोना नुदों आरो बेफोरनिफ्रायनो जों उदां जानो लुबैदों जब कार्डनिफ्राय जोंनिफ्राय जाख'दों नङा होमबा जब कार्डनि केलेंकारि खालामदों बिथांमोना मा जादों गोबां जायगायाव जब कार्डआव फैसा हाबोबा मेम्बारफ्रासो सिगां बिग्रियो फैसा खावसे हर आंनो होननानै उदालगुरियावथ' मा जादोंनो जब कार्डआव फैसा हाब्बाय गासै कार्डआनो बिसिनि आखायावसो थायो मेम्बारफोरनियाव फैसा हाबनायखौ मिथिनानै मा खालामो बिसोरखौ लाना थाथ' फैसा दिहुनैनो 1500 हाबनायाव मा खालामो बिसोरनो हाजिरासो होयोमोन 200 थाखा अथ'स' नोंनि एकाउन्टआवसो हाबदोंमोन बेखौनो मा खालामदों उदालगुरिनि गोबां जायगायावहाय फैसा दिहुनैनिथ' हाजिरा मोनगोन थांनानै फैनायल'सोथ' थांनानै फैबाय गैयि मानसि बिस्रा 250 थाखा मोनबाय किन्तु 1500आनो बिनि फैसामोन कारण बिनि जब कार्ड हल्डार बि एकाउन्टआवसो फैसा हाबदोंमोन दिनै बेफोरबायदि गोबां खालामदों बिथांमोना नङा होमबा दा बेफोरनिफ्राय जों उदां जानो लुबैदों आरो जों इउपिपिएल सरकाराव फैयोब्ला जोङो बेफोर खान्थिखौ फोजोबनो होननानै समाय लादों नोंथांमोनखौ बुंबाय दं आरो बेफोरनि थाखायनो बेफोर खोथाखौ बुजि मोननानै दिनै दुलाराय बिटिसिआव जायफोर साननो हनो रोंनाय मानसिफोर बिथांमोना दिनै परिबर्तन लुबैदों सोलायनायखौ लुबैदों आरो सोलायनाया दिनैनि दिनाव निश्चित जाबाय 100% जाबाय रायजो राजा नोंथांमोन बेखायनो आं नोंथांमोनखौबो बुंदों नोंथांमोनखौबो खावलायगोन फैगौ समाव जेला इलेक्सननि टाइम फैयो नोंथांमोना बयबो जाहाथे ट्रेक्टरनि सावगाराव भट होयो आरो खावलायबावदों गाबोन 1500 थाखाजों नोंथांमोना बायजानो नांला खाना मोनसेजों बायजानो नांला नङा होमबा दिनै बेवहाय ज' फैलायबाय नोंथांमोना जों रायलायफैबाय दा मोनायाव हयथ' लोगो हमहैगोन न' नोंबो थांदोंमोन माथो मिथिङाव मानो थांनाय मा मोनफैनाय नोंसोरलाय एमपिफोराव भट होनानै जेबो मोनफेरखायाखै जोंसो होबाय थायो 1000 थाखाया लाखि दिनैनिफ्राय मिथिङाव थांनांला होनफैगोन मिथिबाय दा बेबायदि जों बुरखाय जानो नांला रायजोफोर नङा होमबा आं दहाय बुंनाया जोंनि कक्लाबारि समस्तिनि रायजो राजाफ्रा थाला मारि खानानै दंबाय बेखौ रावबो थिननो हाया फैसाखौ ला मिथिबाय फैसा होफैदों नालाय ला माथो जानो नों भट होनायखौलाय सोर बुंगोन रावबो नङा नङा होमबा नायखोमानो हाया दा जोबथारनायाव जाहाथे नोंथांमोना इलेक्सननि समाव
제투리 서버로 뻗어나네 नोंथांमोननि बिजाथि रन्जित बसुमतारीनि देरहानायखौ आरोबाव गोग्गोमसिन खालामो बेखौ खावलायनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय थेंक इउ